बेलायखेनो हामबाय जोंनि मिडिया बंधुनो कखे तिनी कैसा बेलायखेनो सेलेंमा सिंजा कैसा सामुंगा तैदु बाजाराव तिनी फुंनि 6:30 तामखुरु जोंनि ताखु जनखरि जमातिया बजखन मर्निं वॉक खायनानै नै बिनिते कैसा लगी बरफ दङ आबो बाय थांलायफुरु बनो लामा कासुयै दुष्कृति अर्थात सामुं सित्रा तांनाय रक बनो अतर्कित हामला खायका बल चेलाराव बाय यागो जे मानमानि मानि बाय बरफ बनो बुनानि चेंखा बिनि लगी जतंनाय बखरक फाटिका गायजिनि ताखु जनक बाहायनो मोटामुटी बरफ बेलायखेनो सागो दुखु मानदुबै बुखा ओंखाय जों एस ए TNEA त्रिपुरा नेशनलिस्ट एमप्लॉय एसोसिएशन नै आगत नाना बेलायखेनो सेलेंगो आबोहाय गत नारकनो जों एकदम बोखाबायनो जों निन्दा खालायो तामनि बागै हिनमाले बुतक उंलायै दाबो जों कुनु जागा थाङै सलिउसन नानि गरि जे जागा जोंनि स्टेटस जों नुबै दङ बीजेपी ते IPF टिबर कोalition सरकार नै दङ आ जागाव तामनि कारणे बनो बुखाबो जों ताखुन साइमिया अतर्कित हामला हनि मानो एक प्रकार बनो बिनि अजान्ते बा बिनि कुनु प्रस्तुति करियो लामो कासै बनो बुमानि ओंखाय जे जागाव जोंनि मुख्यमंत्री इंयाखा जोंनि बिप्लब देब जी बो सारा त्रिपुराव शांति श्रृंखला बजाय दंनायनि बागै आह्वान खालाय दङ नट ओनलि जोंनि चीफ मिनिस्टार जतनो साकथारै त्रिपुराव बाहायकै शांतिनि नबारशिप जारिमान आबुनति चिन्ता खालाय दंमोन जराव अबो खायरक बुंनो बेलायखेनो चाया काजे आं अबनो जोंनि TNEA नि तरफ থেকে जों बेलायखेनो निन्दा जानांगौ बेलायखेनो चाया अबाय घटना जों दिक्कारो अबाय घटना रंनो ओंखाय अबहाय जे कालफ्रिट रगनो नायतुंना नोंथु उपयुक्त शास्त्री जाना नोंथु आबो जोंनि तरफ থেকে जों तिनी दाबी मार खालायनाय जोंनि सरकारनि थानि जोंनि जोंथ' कर्मचारी संगठन जोंथ' माथ्र अंखरै जों मुभमेन्ट खाया तामखाय जों अबनो रिक्वेस्ट खायनाय सोसाइटिनि बरकनो बरक जे सापानो खायो निजिनि पसंद मते राजनीति फानो तो संगठन फानो तो जस्ट फानो जतनि गणतंत्र जतनि राइट दङ संगठन खायनायनि बा पलिटिक्स खायनायनि आबनो जे दङ जुदि जों बाहायके घटना खायलाय दंखाय बुलाय तगलाय दंखाय आबो केबुनि पक्षे काहामिया बुनायनि पक्षेबो काहामिया बुजायनि पक्षेबो काहामिया काजे जों अबो जोंनि सरकारनि थाखाय जों अबनो बिनम्र अनुरोध खालायनाय अबो हायिं मारकनो राताराति स्टप खालायनाय नोंथु बोथ साइड नो जाते जथेष्ट सिनसियार खालायै कनसियासनेस खालायै जाते सामुं तांलायनाय नोंथु अबो जों जोंनि तरफ থেকে दाबि दंनाय